संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अ बंगसाय बाक्सायाव बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुमनि सेथि जोनोम सान लोगोसे मुलुगनां आइजो सान फालिदों। इं मायथाइनि 7 मार्च खालाराव गलाघाट जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जोनोम होजानाय बर' बिमा गौथुमा दिनै 1 बोसोर आबुं जाबाय। 1 बोसोर आबुं जानायखौ दिनै बाक्सा जिल्ला एबसु बर' बिमा गौथुम आरो राबां दख'रा एबसुनि हेफाजाबजों राबां दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय राबां बर' बाजार लोक्षि मन्दिरनि फोथाराव मेहेरगोनाङै खुंफुङो। मख'जाथावदि गाबोन मुलुगनां आइजो सान बे मुलुगनां आइजो सानखौबो बिथा खालामनानै बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आगुयै फालियो। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार आरज गाबनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय आरो बड'फाजों लोगोसे बर' माहारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमलांनाय बिथांमोनखौ गोसोखांनानै मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिया जालाङो। फुंबिलिनि गोथार आरज गाबनाय हाबाफारिखौ सामलायो एबसुनि हारिमु नेहाथारि बुदिराम बसुमतारी बिथाङा एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। एबसुनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर' बिथाङा बड'फानि मुसुखायाव जेवारि फोजोंजेनगिरि आरो बिबार बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मावफुंनानै फैयो। 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' मुंख्लंफोरनि गोसोखां खाम्फायाव जेवारि फोजोंजेनगिरि आरो बिबार बावजेनो बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि लीला बसुमतारी बिथांमोनहा। बेनि अनगायैबो दावगाथायारि मावनाय आइजो आरो सोलायनाय समाजारि रांखान्थि सोलोंथाइ बायदि बायदि आयदाखौ लानानै गेवलां सावरायनाय हाबाफारि जालाङो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा आरो बे सावरायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो जर'था कलेजनि लोगो बिबुंग्रा डक्टर सिरति स्वर्गियारि, थिसनजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो डक्टर रश्मि ब्रह्म, लोगो बिबुंग्रा उदालगुरि फरायसालिमा आरो माननि आलासि महरै ओनसोलनि गुबुन गुबुन आफादफोरनि बिबानगिरि समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लाफैयो। दिनै बर' बिमा गौथुम जे बर' बिमा गौथुमा थांनाय बोसोरनि 7 मार्चआव उदालगुरि कलेजाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जोनोम होजादोंमोन। दिनै 2 तारिखआ बर' बिमा गौथुमनि जोनोम सान जिहेतु दा बे जोनोम सानखौनो बा दाफुंनाय सानखौनो बर' बिमा गौथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि मदद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों दिनै बे थावनियाव माने गाजा गोमजायै नङाब्लाबो बेखौ थेलेबलेब हिसाबै खुंनाय जादों। लोगोसे गाबोन 8 मार्च मुलुगनां आइजो सान बेखौबो सरजाबनानै दिनै बे मुलुगनां आइजो सानखौबो दिनैनि बे सानावनो सिगांग्रोयै बेखौ फालिनाय जादों। दा बे मोननैबो सानखौ सरजाबनानै आङो गासै बुहुमनि बर' माने आइजोफोरजों लोगोसे बुहुमनि गासै आइजोफोरनिसिम गाहाम हामलायनाय सिबिनाय आङो बावहरदों आरो आइजो जौगानायनि थाखाय बा आइजो मोनथायनि थाखाय जायफोर आइजोफोरा माने मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम आंनि फारसेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय आङो बावहरदों आरो दाहा आङो बिथांमोननिसिम बावहरदों। बिथांमोना जेरावखि थाया मानो गोजोनै माने जायगा मोनथों आङो बेखौनो आङो फोरमायदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुम माने जोनोम होनायनि गेजेरजों जे बर'नि जेनाखि सान्थौ आरो सानस्रि आरो बर'नि जानि माहारियारि बाद बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आइडिय'लजि आरो जिखिनि मोनसे माने सान्थौ आरो थांखि बेखौनो लानानै बर' आइजोफोरनि
जेंनाफोरनि बोस्रांनायनि सायाव इन्टेनसिभलि माखासे खामानि मावनो थाखाय बे आफादखौ माने दानानै लानाय जादों आरो बे आफादा स्पेसियेलि माने बा जर'खायै जे आइजोफोरा मोगा मोगि जानाय माखासे जेंनाफोर जे जेंनाफोरखौ हौवा मानसिफोरनो बिथांमोना गेबेङै खिन्थानानै लानो थाखाय मालाबा आख' फाख' मोनो बा जे जेंनाफोरा आइजोफोरा मालाबा उसुबिदा मोनो बैफोरबायदि जेंनाफोरखौ दिनै जोंनि बे बर' बिमा गौथुमनि गेजेरजों जों जेन मोजाङै मिथियो आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ मोजाङै जोङो फैबाय थानाय समाव सुफुंनायनि राहा आरो बेबस्थाखौ जोङो पलिसिफोर लानायाव जेन माने मदद जायो बेफोरबायदिनो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै बे बर' बिमा गौथुमखौ दानानै लानाय जादों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो सुबुं माहारिनि जौगानायनि बाथ्राखौ जोङो सानो आरो बर' हारि जौगानायनि बाथ्राखौ जोङो सानो आरो बर' माहारियारि बादखौनो लानानै बर' हारिखौ गेरेमसा खालामनाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि बिनि थाखाय खामानियाव मुखुब। दा बेखायनो समानै बर' हारिनि हौवा आरो हिन्जाव सोलोंथाइ रांखान्थि बियो जौगानायनि गेजेरजों जे जोंनि हारिखौ जे दाफुंनो नाजानाय जेन बियो मोगथां महराव गोग्गोमैनो थाबैनो जेन जाफुङो बेनि थाखाय गोख्रैयै खामानि मावनो थाखाय बे आफादखौ जोङो दानानै लानाय जादों। बे आफादखौ लानानै रावहाबो इनसिकिउर जानो गोनां गैया। बे आफादा सोरजोंबा जुजिनो थाखाय सोरजोंबा नांलायनो थाखाय आरो सोरखौबा दुरबल खालामनो थाखाय जोनोम होजानाय बियो आफाद नङा। बियो बर'नि आइजोफोरा बा बर'नि हिन्जावसा गथ'फोरा मोगा मोगि जानांनाय जेंनाफोरजों जुजिनो थाखाय आरो जेंना बोस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआवनो जोनोम होजानाय बियो मोनसे आफादसो। जेब्लायबो बे आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाइडेन्स आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे कन्ट्रलावनो बियो खामानि मावलांबाय थागोन। दा बेखायनो बे आफादखौ नोंथांमोना मदद होनो हायो आरो बे आफादखौ नोंथांमोना बजबनानै लानो हायो आरो बे आफादनि गेजेरजों नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव माने सोलिनाय माखासे जेंनाफोर बे जेंनाफोरखौ बोस्रांनांगौनि थाखाय नोंथांमोना माने मदद लानो हायो आरो नोंथांमोना बिबानगिरि जानोबो थाखाय माने सिगांबोनो हायो। आं बेखिनि बाथ्राखौनो दिनैनि नैबे बर' बिमा गौथुम सान आरो मुलुगनां आइजो सान फालिथाय हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना आं मिथिहोयो। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल' मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।